बे हौवा गोदानाबो खोनाबाय हौवा गोदानाबो फ्रडसो न इउएसए नि नङा बे मानसिया बाक्सानिसो फ्रडसो मा नंनानै गोथां गोब्राम थगायजाखो नोङो बाजै फैसालि आयै गावनि जाम्बि आखुखौ लानानै गावनि थौले मेलेमखौ लानानै दिनै सारा दुनिया जोंनि बर' हारिनि क'क्राझारनि ना गासै बर'लेण्डखौनो माने सोमावग्लुंजोब्बाय आरोना नोङो बाजै थ' भिडिअखौ नोंथांमोना क्लियारलि नायलां आङो खोन्थालांगासिनो एबा आङो मा पइन्टआव आङो फंनैसोल' बिनि मा होनो बाथ्राखौहाय आं फोरमायनो फैदों एकदम फंनैसोल' आरो दै बेयो जामब्रनाय बाथ्राखौ आङो दिनै बुंगोन एथ'ग्राब जाम्बि जानो नाङा थ' नोंथांमोना भिडिअसखौ क्लियार नाय बे ससियेल मिडियाया ओरैबायदि गाज्रि ना दासो मिथिनो मोन्दों ससियेल मिडियानि पावारखौ एसेग्राब गाज्रि होननानै मोजां बाहायोब्ला जोबोद मोजां मिडिया ससियेल मिडिया आरो गाज्रि बाहायनो रोङाब्ला ओरैबायदि गाज्रि थ' नोंथाङा मिथिबाय बुजिबाय दायो नोंथाङा सोलायनो नाजादो नोंथांनि माइन्ड नोंथांनि गोसो नोंथांनि खुगा नोंथांनि राव गोसोनि राव ना बेखौ नोंथाङा टटेलि सोलायनांगोन नङाब्ला नोङो आरो नेक्स्ट टाइम गिदिर हाखराव गाब्रगोन आरो नोङो सिगांफैनो हानाय नङा ब्रादार एमजियानो गाज्रि खालामदों बेखौ ब्रादार एमजियानो गाज्रि खालामदों बेखौ ब्रादार एमजिखौ आङो जेलसो जाहोगोन आं बेखौ माबानि थाखाय फैसाबो बिबावदों बियो इउटुबाव बै भाइरेलखौ दाननो थाखाय 1,80,000 दानदों माबा बिदों बियो मोजां मानसिखौ टर्चार खालामनायसो दाना एमजिया दाय जादों दाना एनिथिं एमजिया दाय जादों आरो बिसोरो भिडिअ क्रिएटारखा भिडिअ खालामबाय थाग्राखा ना बिसोरलाय होखागोन मिडियायाव नङा होमबा आरो नोंथाङानो खोन्थाहरनाय हिसाबै होखागोन जोंबो दायो मानि थाखाय मिथिदों नोंनि थ्रुयैसो मिथिदों नों फन रायलायहरनाय नों खोन्थाहरनाय बयबो नोंखौ फन खालामदों नोंनि कन्टेक्ट नागिरदों ना खबर लानो नंगौना नङा दा बेनि गेजेराव नोंसो खोन्थानानै लानायलाय दायो मिथिबाय सैथोआ नुजाबाय जेनेबा बे हौवा गोदानाबो खोनाबाय हौवा गोदानाबो फ्रडसो जेरै ओंखारदों फ्रड दिनै मोनजोब्बाय बेखौ फ्रड होननानै दिनैसो बियो फिसा सासेनि बिफा होननानै बुंनानै लाबाय बे ओमफ्राय नोंखौहाय थगायदोंमोन आरो बियो ने थगायनानै लानानै थांदों आंखौ मेजिक होना लानानै थांदों बियो आयौ गावनो लांफैखादोंना माथो क'क्राझारनिफ्राय मेजिक होनानै लांफैदों बे आंखौ ओमफ्राय दा बे मानसिया डाइरेक्टलि होजोंनिखा ना माथो बे मानसियालाय बाक्सानिसोनो मा बाक्सानि जाबाय दाना खोनाबाय दा हौवा गोदाना माबोरै फ्रड जाखो बोरै बाक्सानि ओंखारखो बेयावनो हमनानै नायदो हौवा गोदानाबो फ्रडसोबाव नोंनि लाइफआनो धंस' बाजै दिनै नोंनि लाइफआ फैयै फैयै फारि फारि सैथोआ नुजाबाय बेनिखायनो आं बारे बार बुङो सैथोखौ रावबो लाखुमानो हाया ना सैथोखौ रावबो लाखुमानो हाया आं बेनिखायनो बारे बारे बुङो नोङो नोंनि थौले मेलेमखौ लानानै नोंनि बे थौले मेलेमखौ लानानै नोङो सोरबा सासे सानैखौ थगायनो हागौ नाथाय जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय आरो स्पेसियेलि ना जोंनि इसोर भगबान आनान गसाइखौ रावबो थगायनो हाया बिनिखायनो नोङो नोंनि थौले मेलेमखौ लानानै नोंनि गोसोनि थगायनाय रावखौ लानानै ज्राब गारनानै नोङो थार बाथ्राखौ फैनानै नोङो न'आव निमाहा लाफै ना नोङो न'आव नोंनि रायजो राजा दङ नोंनि रायजो राजाया बिसार खालामगोन गामियाव फैनानै बिसार खालामगोन रायजो राजायाथ' नोंखौ मा होनो गाज्रि नोजोरजों नायनाय नङा रायजो राजाया जेब्लाबो मोजांखौ हास्थायो मोजां खालामना होनायखौ जेब्लाबो लुगैयो ना मिलायना होनायखौ जेब्लाबो लुगैयो थ' नोङो मिलायना होनाय लोगो लोगो नोंनि गोसोआ सोलायनांगोन नोङो गामियाव फैनानै नोङो निमाहा बिफैनांगोन नोङो मा गोरोन्थि मावखो नोङो सोलायनांगोन टटेलि आरो नोङो जिबनावबो बेबायदि आखुखौ गारदो मानसिया गाब्र'यो नङा गाब्र'खायो सानसेब्लाबो नाथाय नोङो माबायदि गोथां गोब्राम थगायजाखो आं बेखौसो हमनो हादिया मानो होनोब्ला
नों साननानै नाय एबा आं जोंनि रायजोफोरा जायानो गासैबो साननानै हमनानै मोनखादों थ' आं बे बाथ्राखौनो फंसे बुंबावो जों भिडिअ लाबोग्रा हिसाबै भिडिअ खालामनाय हिसाबै भिडिअ क्रिएटार हिसाबै आरोना मानो आं बे बाथ्राखौ बुंदों जेन'बा बिनि नामा पबित्र दै आं टाइटेलखौ बुंलिया टाइटेलखौ बयबो जोंनि बर'निनोखा अब्लाबो टाइटेलखौ बुंलिया टाइटेलखौथ' मिथिजोबखाबाय गासैबो नाथाय टाइटेलखौ गारनानै बे पबित्र नामावहाय नोङो एटलिस्ट साननो हानाय गोहो फैनांगौमोन बे पबित्र नामा जोंनि महाराष्ट्र रावा हिन्दी दै थ' बे हिन्दीयाव जोङो बाहायो पबित्र जाय गोथार सोदोब बेखौ पबित्र होनो ना गोथारखौहाय हिन्दीयावहाय नङा होमबा जोंनि महाराष्ट्र रावै पबित्रखौ गोथारखौ जोङो पबित्र होननानै बुङो थ' नों बेयावनो हमनो हाया दिया जोंनि इन्डियायावहाय हिन्दीयावहाय पबित्र नामखौ एबा पबित्र सोदोबखौ बाहायो होननानै नों इसेबो हमनो हादि आरोना जोंनि इन्डियानिखा बेयाव अबेनि USA नि जाखो बा USA जाहैदों हो जोबोद थगायजाबाय जोबोद रं आरोना आरो हिन्दी आउट अफ इन्डियानि मानसिफोरा इमानखि हिन्दी रायलायनो इमान उच्चारणा जाया नों बेयाव हमनो हादि आरो बर'नि रायलायनाय हिन्दी रायलायनाय नों उच्चारण एसेबो हमनो हादि आरो गोथां गोब्राब माब्रै थगायना लाना थांजाखो जेन'बा नोङो थगायनासो लाना थांदों आरो माब्रै बाक्सानि ओंखारखो बाक्सानि मानसिजोंनो थगायजानांगौ इसिग्राब जाम्बि जाबायना थै आरो महर मुस्रिखौ नायनांगौब्रा जोंनि बर'फोरनि महरा एसेबाबो बेलेग जायो जुदा जायो सि लासिं सिं थगायजाबाय नोङो गावनि लाइफआनो बरबाद एसेग्राब समायना लाइफमोन एसेग्राब समायना बिउटिफुल फेमिलिमोन दिनै नों थगायजाबाय लासिं सिं दासिमबो नोंहा सम दङ गोसोआ सोलाय आरो रायजो राजानि सिगाङावहाय नोङो निमाहा बि आरो गथ' गथाय आरो फेमिलि नोङो निमाहा बि मानो होनोबा जों हिन्जाव माहारि नोङो एसेग्राब समायना संसारखौ नागारनानै मा नांगौ नों मोनजोबखायो नोंनि फेमिलियाव गासैबो हेपि दङमोन नोंहा जेबो गोनांथियानो गैया USA आव थांनो ना नोङो मोजांनिफ्राय मोजां लुगैनानै दिनै गावनो हाखराव गाब्र'दों बेबायदि खैफोदाव गोग्लैनानै नोङो दिनै सोलायनांगोन जों हिन्जाव माहारि जानानै जोंनि बर' फिसा जानानै जों नोंखौ नेवसिनोबो हाया नोंखौ दाय मावदों होननानै नोंखौ जों हाखराव खोख्लैनो होननानै हाया नों अलरेडि हाखराव गोग्लैनाय मानसि नोंखौ जोङो हाखराव खोख्लैहरनो हाया जों बोखांनांगोन जों बे बाथ्राखौसो आं भिडिअ बार लाबोदों नोङो फैफिन होननानै गोबाङानो बुजियाखै खायसे मानो फैफिननो येस मानो फैफिननो बे कुइसना जादों जों बे गोरोन्थिखौ समाधान खालामनो थाखाय ना समाधान खालामना होनो थाखाय रायजो राजा दङ आइ आफा बिदा फंबाय दङ नों खिन्थु टटेलि सोलायनांगोन आरोना मानोना निमाहा होलायनांगौ निमाहायानो देरसिन नों गोरोन्थिखौ गोरोन्थि होननानै मावदों बेयाव जोबोद इनाय जादों नाथाय बे इनायखौ नोङो निमाहा थारैनो बिथारनांगोन सासे हिन्जाव जानानै नोङो दिनैहाय बहा थांनो नोंखौथ' जों फासि होनो हाया नोंखौथ' जों बुथारनो हाया नोंहा फेमिलि दं न'खर दं गथ' गथाय दं एटलिस्ट नोङो निमाहा लाफैनांगोन गामियाव फैनानै नोङो सुद्रायनांगोन जों निमाहा होलायनायानो जोंनि देरसिन दोहोरोम नङा होमबा जों दाय मावदों होननानै जोङो बेखौहाय हाजासे ना सहायनो हायै जोङो मालाब्लाबो पानिशमेन्ट होनो नाङा सहायनो हायै सहायनो हाजासेमखौ जोङो पानिशमेन्ट होनांगौ नाथाय सहायनो हालायै ना बेबायदि पानिशमेन्ट होनो नाङा गोबाङाव दं दाय मावदों होननानै गोबां गाज्रियै पानिशमेन्ट होयो आथिंजों आखाइजों जोनाय बेफोरबायदि खालामनो नाङा जोंहाबो दङ आयेन कानुनजों जोङो खारगोन नङा होमबा थ' बिजिरगोन गामियाव रायजो राजा दङ रायजो राजा बिजिरगोन गामिनि रायजो राजा आइ आफा दं लोगोफोर आं भिडिअसखौ बारा गोलाव खालामलिया नोंथांमोना बुजिखानाय गोबां गाव गावनि साननो हानाय गोहो मेलेमजों नोंथांमोना बुजिखाबाय स' लोगोफोर आं बे भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोननाय थाबाय जायखौ निमाहा होदो जानायखौ नाजावदो आरो रोङैफोरखौ फोरोंहरदो नोंथांमोननि कमेन्ट्सनि गेजेरजों थ' थेंक इउ स' माच गासैखौबो